जे आं बुंदों, नङा होमबा? नैबेहाय आंना 60,000 मिनिट जायाखै, 24,923 मिनिट दं। दा आं बेखौ कमप्लिट खालामसिगोन रायजोफोर। आं ओरैबायदि कमप्लिट खालामगोन, आङो 3 बा 4 नि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला आं बेनिखायनो मोनसे लं भिडिअ आपल'ड खालामदों। हेल' लोगोफोर, खुलुमबाय। आंनि मुङा अमृत बसुमतारी। नोंथांखौ दिनैनि बे गोदान भिडिअआव बरायबाय। नोंथाङा नायदों बर'टुब इउ। जाय बिथांमोनहा आंनि चेनेलाव गोदानै भिजिट खालामदों, नोंथांमोनहा प्लिज चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जाय बिथांमोनहा अलरेडि चेनेलखौ साबस्क्राइब खालामखाबाय, नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय। दा आङो सिगाङाव जेरै बुंबोदोंमोन, नङा होमबा? मोनसे भिडिअनि गेजेरजों बा मोननै भिडिअनि गेजेरजों माने आङो मानि आर्निंनि related, how to earn money, बेनि सोमोन्दैहाय आङो भिडिअ बानायगोन होननानै। दा आङो दिनै फेसबुकनि फारसेनो बानायनो सानदों। फेसबुकखौ जों बयबो इउज खालामो हिसाबै आं बुंखादों, ससियेल मिडियानिबो भिडिअ बानायगोन। दा आङो फेसबुकनि फारसे भिडिअ बानायग्रोनाय जासिगोन। नोंथांमोन, माने आंनि चेनेलाव नोंथांमोनहा मिक्सिं कन्टेन्ट मोननो हागौ। मानो होननानै बुङोबा एखमबा भाइरेलबो मोनगोन। बेनिफ्राय माबोरैहाय रां खामायनो हागोन बा माबोरैहाय फेसबुक पेजखौ मनेटाइज खालामनांगौ, फेसबुक पेजनिफ्राय माबोरैहाय जोङो रां खामायनो हायो एबा फेसबुक पेजावहाय गोबांथार प्रब्लेमफोर नुजाफैयो, बेखौ माबोरैहाय जोङो बे प्रब्लेमनिफ्राय बारग'नो, नङा होमबा? बेनि फारसेबो आङो गोबां भिडिअ लाबोबाय थासिगोन। दा नोंथांमोनहा बेनिखायनो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै हो आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनानै हो भिडिअखौ, जाहाथे गुबुन सासेयाबो मदद मोननो हायो। मानो होननानै बुङोब्ला नोंथां बायदि बा आं बायदि फेसबुकनि गेजेरजों रां खामायनो गोसो जानाय सुबुङा जाहाथे बेबो प्रब्लेमनिफ्राय बारग'नानै जाहाथे माने मानि आर्निं खालामनो हायो। नोंथांमोन, दा आङो सिगांग्रो फेसबुकनि फारसे फोरमायगोन। दा आङो स्क्रिन रेकर्डिं खालामनो सानदों। बेनिफ्राय स्क्रिन रेकर्डिं खालामनानै आं नोंथांमोननो दिन्थिगोन। हो रायजोफोर, माने बै समाव आङो स्क्रिन रेकर्डिं जायैनि जाहोनावहाय माने मबाइलावनो फुरा दिन्थिनांगौ, एसे लासिं सिं जाबायना दानि जुगावहाय। दाना माने फुरा बयबो माने मोनसे फुल स्क्रिन रेकर्ड बा स्क्रिन देखायला, नङा होमबा? माने मबाइल लानानैसो ओरै साइडआव दिन्थियो। दा आंबो बिदिनो खालामनो सानदों। दा आङो आंनि मोनसे प्रफाइलनि फारसे दिन्थिगोन नोंथांमोन। आंना बियो प्रफाइला मनेटाइज जानोसै। दा नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ, फेसबुक पेज एबा प्रफाइल पेज, जुदि फेसबुक पेजनिफ्राय मनेटाइज जानांगौआ बे माने पेज बानायनांगोन, नङा होमबा? बेनिफ्राय प्रफाइलनिफ्राय जुदि मनेटाइज खालामनांगौबा, प्रफाइलखौ जुदि मनेटाइज खालामनांगौबा नोङो नोंथाङा र' आङो बिदि स्क्रिन रेकर्डिं खालामग्रोनोसै। स्क्रिनाव नुनो मोनगोन नोंथांमोनहा, आं दा स्क्रिन रेकर्ड खालामबाय, आं दा स्क्रिन रेकर्डिं खालामबाय। दा जुदि प्रफाइलनिफ्राय जुदि फैसा खामायनो गोसो दङबा, प्रफाइलखौ सिगां नोंथाङा खुलिखांनायनि उनावहाय प्रफेसनेल टार्न अन खालामनांगोन, नङा होमबा? प्रफेसनेल मुड, नङा होमबा? बेखौ अन खालामनांगोन। अब्लासो नोंथांनि जे प्रफाइल, बियो पेज सिस्टेम, जेनेबा पेज बायदियाव कनभार्ट जागोन। अब्ला नोङो बेनिफ्राय फैसा खामायनो हागोन, नङा होमबा रायजोफोर? दा बेहाय माखासे क्राइटेरियाफोर दं। जेनेबा पेज खुलिनानै बानायनांगौआ जोबोद गोब्राब जायो नोंथांमोन। पेजखौ फल' खालामनो गोबां मानसिफ्रा बायो दानि बोथोरावहाय। बेनिखायनो आं साजेसन खालामगोन नोंथांमोनखौ, गोदान प्रफाइल खुलि। प्रफाइलावहाय फ्रेन्ड रिकुवेस्ट हरबानो 5,000 खालामनो थाखाय जेबो बोलो नाङा। दा आंनि जे नैबे आं दिन्थिनाय प्रफाइल, बेबो आंनिया, दा आंनिया नैबेबो माने प्रफाइलसोमोन। आं बेखौ पेजाव कनभार्ट खालामदों। मानो होननानै बुङोब्ला आं प्रफेसनेल टार्न अन खालामदों। दा आङो थाबैनो खोन्थानोसै नोंथांमोन, गोबाव खालामा जासे। दे बिदिब्ला नोंथांमोन, स्क्रिन रेकर्डिंआव नायबानो जाबाय। दा आङो स्क्रिन रेकर्डिं अन खालामबाय। दा जेनेबा सापस हमना लादो प्रफाइलखौनो, प्रफाइलनिफ्राय जुदि मानि आर्न खालामनोबा सिगांग्रो प्रफेसनेल टार्न अन खालामनांगोन, आं बेखौ होनखाबाय। बिनिफ्राय माखासे क्राइटेरिया जाहैबाय, आं सि डासबर्डआव लांनानै दिन्थिनोसै। मबाइलावनो आं बे स्क्रिन रेकर्डखौ नोंथांमोननो दिन्थिगोन। दा बेवहाय नायनो हागोन नोंथांमोन, जुदि नोङो इनस्ट्रिम एडखौ अन खालामनोब्ला मा मा क्राइटेरिया कमप्लिट जानांगौ, आं बेनि फारसे फोरमायग्रोगोन। दा आं मनेटाइजेसनाव क्लिक खालामबाय। मनेटाइजेसनाव क्लिक खालामखांनायनि उनावहाय दा नाय, बेवहाय आंनाव स्टारा सेटआप फैबाय। स्टारा इजि, 500 फल'वार्सआवनो स्टार्टआ जायो। बेनिफ्राय मोनसे खोथाया जाहैबाय, नोंनि प्रफाइल बा फेसबुक पेज बियो 30 डेज फुराना जानांगोन हो मनेटाइज खालामनो थाखाय। बेखौ आं क्लियार खोन्थाखाबाय। दा बेवहाय नायदो नोंथांमोन, मोनसे रोखोमनि बेवहाय माने आर्निंनि थाखाय सुबिदा होयो फेसबुकआ। दा स्टारा आंना जाखाबाय, सेटआप फैबाय। बेनिफ्राय एड्स अन रिल। बेबो दं मोनसे। ओमफ्राय बनास, बेनिफ्राय इन स्ट्रिम एड आरो मोनसे दंबावो। दा बे आंनिया फैथ'वाखै, ओंखारथ'वाखै, बेयो साबस्क्रिपसन। दा साबस्क्रिपसन आंना मोनसे चेनेल पेजाव जानानै दं। आं बेखौ नोंथांमोननो दिन्थिगोन, साबस्क्रिपसनखौ मारै सेटआप खालामो। दा आङो दिनै नैबे सेटआप खालामनायखौ दिनै खोन्थानाय थ'नाय नङा, माने क्राइटेरियाफोरखौसो खोन्थानो सानदों। दा आंनिया गासिबो लगजोब नोंथांमोन, बेवहाय गासिबो लगजोब, नोंथांमोनहा नायनो हागोन। दा आङो इनस्ट्रिम एड्स बेखौ आं दिन्थिनोसै। इनस्ट्रिम एडआव आं क्लिक खालामबाय, स्क्रिनाव नुबाय थागोन नोंथांमोनहा। दा बाहाय "Make money from your videos", माने नोंनि भिडिअनिफ्राय नोंथाङा माने फैसा खामायनो हायो बा रां आरजिनो हायो, बेहाय लिरनाय दं। दा बेवहाय माखासे क्राइटेरियाफोर दं, एलिजिबिलिटि क्राइटेरिया बाहाय दङ, नायबानो जाबाय। दा नोंथांनि कान्ट्रिया इलिजिबोल जानांगोन, इण्डियायाव थानाय जानांगोन बा नङा होमबा, पाकिस्तानफ्राव जानाय नङा। दा बेवहाय नायदो, आंना "You are reside in an eligible country", माने आं इण्डियानिफ्राय नालाय, जोंना इण्डियायावहाय एभेलेबल नालाय रां खामायनो थाखाय फेसबुकनिफ्राय, बे एलिजिबोल। दानिया सेकेन्डआव दं "You follow Facebook content monetization policies"। दा बियो आंना माने बेवहाय माने माखासे क्राइटेरिया कमप्लिट जाथ'वाखै हिसाबै बेहाय इनटु सिखारनानै दङ। बेखौ आङो थाब बानायगोन, माने माखासे आंनावहाय एसे खहाफोर दं जानो हागौ, बेखौ आङो थाबैनो क्लियार खालामगोन। बेनिफ्राय "Your profile has at least 5000 followers", माने आं दहायनो होनदों नङा होमबा, 5000, 5000 फल'वार्स जानांगोन। नोङो जुदि मोनसे पेज गोदान खुलिनानै 5000 फल'वार्स खालामनांगौआ जोबोद गोब्राब। आंनाव गोबां पेजफोर दं, आं खालामनो हायाखै दासिमबो। बेनिखायनो नोंथाङा मा खालामनांगौ? डाइरेक्टलि प्रफाइल गोदान खुलिनांगौ। प्रफाइलावहाय माने नों फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामबानो नोंना 5000आ इजि जाहैखायो, नङा होमबा? 5000सिम लिमिटखा। बेनि उनाव नोंना प्रफेसनेल टार्न अन नालाय, बाहाय मानसिफ्रा उनावहाय नों भाइरेल जालाङोबा फल'निफ्राय फल' खालामबाय खालामनांगोन। बेनिफ्राय content criteria, "Your eligible videos include on demand, live and previously live have been view at least 60,000 minute in the last 60 days"। माने नोंनि इलिजिबोल भिडिअ, जेनेबा नोंनि भिडिअ माने अन डिमान्ड भिडिअ, नङा होमबा? बेयो भिडिअआ जानांगोन 3 मिनिटनि एबाव, 4 मिनिटखौनो खालाम, नङा होमबा? 4 मिनिट बा 4 मिनिटनि बारा, बिनि गाहायाव खालामनाङा बियो। बेनिफ्राय नों लाइभ फैयो, नङा होमबा? लाइभबो फैयो जोङो, लाइभ फैनायावबो बिनि भिउसआबो काउन्टिं जागोन। बिनिफ्राय नों रिल्सनियाबो काउन्टिं जागोन, नङा होमबा? नों अन डिमान्ड भिडिअ जेनेबा 3 मिनिटनि एबाव, 3 मिनिटनि बारा बा 4 मिनिट, 4 मिनिटनि एसे बारा, 5-6 मिनिट, नों गोलाव बेसेबांखि गोलाव आपल'ड खालामा, नङा होमबा? आरो लाइभ फैनायजों बे मोननै भिडिअनि गेजेरावहाय नों लाइभ फैबाबो जागोन बा खिन्थु अन डिमान्डआ जाथारनांगोन। नोङो माने लं भिडिअ आपल'ड खालामथारनांगोन। बेवहाय जानांगोन नोंना 60 डेजनि गेजेरावहाय, 60 साननि गेजेराव 60,000 मिनिट वाच टाइम जानांगोन। नैफ्राय नायनो हागोन नोंथांमोनहा, आंना कमप्लिट जायाखै। दा बेवहाय आंनिया बेसेबां जादों? 24,923 मिनिटआ आंना भिउ जाबाय, बेसे मिनिट। दा गोबाङानो आंना माने नांबावगौआनो, मिनिटआ कमप्लिट जायाखै, नायबानो जाबाय। बाहाय माखासे ग्रिन, माखासे व्हाइट, नङा होमबा? बे कमप्लिट जानांगोन नैबेयो, अब्लासो नोंनि चेनेला मनेटाइजनि थाखाय रेडि जागोन, मिथिबाय? ओमफ्राय मोनसे दंबावो। दा नोंनि जे पेजाव बा प्रफाइल पेजाव, नङा होमबा, बेवहाय मोनबा भिडिअ आपल'ड खालामनाय जानांगोन 30 डेजनि गेजेराव। 30था भिडिअनि गेजेर, 30 डेजनि गेजेरावहाय मोनबा भिडिअ आपल'ड खालामथारनाय जानांगोन नोंनि चेनेलावहाय, जे नों मनेटाइज खालामनो नागिरदों, जे नैबे 60,000 मिनिट भिउस फैदों, बिनि गेजेराव बे भिउसआ माने मोनबा भिडिअनि गेजेराव जानांगोन, मोनबानि खमाव जानाय नङा। बेहाय नोंथांना 30 डेजनि गेजेराव नोङो मोनबा भिडिअ, अन डिमान्ड भिडिअ आपल'ड खालामथारनाय जानांगोन। बाहाय नोंना लाइभबो थानो हागौ बा नोङो 3 मिनिटनि बारा भिडिअ, लं भिडिअ आपल'ड खालामनांगोन, नङा होमबा? जों लं भिडिअखौ आपल'ड खालामबाय थानांगौ। आरो बिनिफ्राय आं मोनसे साजेसन खालामहरनो नागिरदों नोंथांमोनखौ, माने जोङो उइकआव खननै बा खनथाम 10 टु 15 मिनिट बा 20 मिनिट्स जोङो लाइभ फैनांगौ। नङाब्ला माने आनअरिजिनेल कन्टेन्ट बायदिसिना फैयो, नङा होमबा? नोंथांमोनहा बेखौ फेस खालामखाबाय जानांगौ, गोबांनावनो आनअरिजिनेल कन्टेन्ट बा आर्निं रिस्ट्रिक्टेड बेफोरबायदि फैयो। दाख्लैसो आंना आर्निं रिस्ट्रिक्टेड फैदोंमोन, दा बेना बियो आं मोजां खालामनो हाबाय बेखौ। बे आंनि सेल प्रफाइल पेजखौ आङो क्लियार खालामनानै लाबाय मोजाङै। दा सोलिगासिनो दं, बाहाय आर्निं फैगासिनो दं। उनावहाय दिन्थिगोन आं बिनि सायावहाय। दा आङो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोननो लाबोगोन। दा आंना जे आं बुंदों, नङा होमबा, नैबेहाय आंना 60,000 मिनिट जायाखै, 24,923 minute दं। दा आं बेखौ कमप्लिट खालामसिगोन रायजोफोर। आं ओरैबायदि कमप्लिट खालामगोन, आङो 3 बा 4 नि गेजेराव बेखौ कमप्लिट खालामगोन। मानो होननानै बुङोब्ला आं बेनिखायनो मोनसे लं भिडिअ आपल'ड खालामदों। 1 घन्टानि बारा आङो भिडिअ आपल'ड खालामदों मोनसे। दा आं बेनि थ्रुयै बे 60,000 मिनिटखौ कमप्लिट खालामगोन। नोंथांमोनहा नायबानो जाबाय आं माबोरै कमप्लिट खालामो। बिनि उनाव फोरमायहरगोन, ओमफ्राय मनेटाइज खालामनानै आं बे प्रफाइल पेजखौ दिन्थिगोन नोंथांमोननो थाबैनो। दा नेक्स्टआवहाय आङो नोंथांमोननो स्टाराव बा इनस्ट्रिम एड बेफोरखौ माबोरैहाय सेटआप खालामो, बेंक डिटेलखौ माबोरै होयो, जेब्ला बेंक डिटेल आपल'ड खालामगोन, बेंक डिटेल सेटआप खालामगोन, अब्लासो नोङो नोंनि जे भिडिअ बानायनाय, रिल्स बानायनाय, पारफरमेन्स बनास गासैबो अब्लासो बेंकआव फैगोन, नङा होमबा रायजोफोर? बेंकआव फैगोन होनबासो फैसाया, अब्लासो नोङो रांखौ मोनगोन। बेंकआव फैयोब्लासो, अब्लासो नों भिडिअ बानायनायनि गासै मुलाम्फाखौ मोननो हागोन। नाथाय जेब्लासिम नोंना सेटआप खालामनो हाया, मनेटाइज जाया, अब्लासिम नों थाइसे थाखा खामायनो हानाय नङा फेसबुकआव। आरो आङो मोनसे टिप्स खोन्थाबावनि। गोबां माने भिडिअसजोंल' नङा रायजोफोर, नोंथाङा जुदि गोसो दंबा फट' दैलि आपल'ड खालामबाय थानानै कन्टिनिउस फट', शर्टस, रिल्स आरोखि, बेफोरबायदि भिडिअ, रिल्स भिडिअ बा फट' आपल'ड खालामबाय थायोब्ला बेनिफ्रायबो नोङो पारफरमेन्स बनासखौ मोननो हायो। पारफरमेन्स बनास आं खिन्थु मोनफेराखै। पारफरमेन्स बनास मोननांगौआ बेनो आरोखि, बेनि क्राइटेरियाया बा बेनि बेखौ मोननो थाखाय बेफोरबायदि खालामनांगोन। आरो पारफरमेन्स बनास मोनोब्लाथ' मोजां खोथा, फट'फोरनिफ्रायबो आर्निं जागोन, मिथिबाय? बेनिफ्राय टेक्स लिरनाय, बेनिफ्रायबो आर्निं जागोन। दा दिनैनि भिडिअआ गोलाव जाबाय नोंथांमोन। मिजिंथियो नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनदों। आरो आङो नेक्स्ट भिडिअआवहाय माने एबार सेटआपनि फारसे भिडिअ लाबोसिगोन। आंना सेटआप खालामनांगौ गोबां पेज दंबावो। दा नोंथांमोनहा भिडिअखौ माबायदि मोनदों कमेन्ट खालाम। आरो नोंथांमोननो जुदि सेटआपनि भिडिअ थाबै नांगौबा आं थाबै लाबोनानै होफैगोन। बेनिखायनो नोंथाङा कमेन्टखौ खालामथारनांगोन आरो जेसेबां हायो एसेबां शेयार खालामनांगोन आरो लाइक खालामनो बावनो मोननाय नङा नोंथांमोन। अब्लानो आङो बे भिडिअखौ लाबोगोन थाबैनो। दा आङो बे माने 60,000 मिनिट कमप्लिट जायखौ आं थाबैनो कमप्लिट खालामनानै 3 बा 4 नि गेजेरावहाय, बे सप्तानि गेजेराव आं कमप्लिट खालामनानै नोंथांमोननो दिन्थिगोन। माने आङो बै 1 घन्टा भिडिअ जे आपल'ड खालामदों, बेनि थ्रुयैनो आं बे वाच टाइमखौ कमप्लिट खालामगोन। नोंथांमोन नायबाबो नायाबाबो बेवहाय माने आंना वाच टाइमा कमप्लिट जाहैगोन नोंथांमोन। आं बेनि गासैबो सिंनि खोथाखौ नेक्स्ट भिडिअ खोन्थागोन, मिथिबाय? दा दिनै भिडिअ गोलाव जाबाय, बेखिनियावनो दोनथ'बाय। बाय लोगोफोर, thank you, take care, good night.